लोगोफोर जोङो मोसाखांबाय इयाव ओमफ्राय दा जोङो सि प्रमद सारलानाव थांगोन आरो मोसानो इनियाबो थांनो मोनसिगोन दिनै नुसिगोन गोलोमनायाथ' नायजाखाया देन्जार गोलोमखादों मायाव नायनो मोसागासिनो जों इयाव मोसाखांबाय दा थांगासिनो बिसोरना मानिबा जों थांगासिनो सि प्रमद सारलानाव मोनसिगोन न'आ बेयावबो गारि दंसोयो ओंखारलांसिगोन बेनो न'आ सफैबाय जों सफैलायबायलाय जोङो जि प्रमद सारलानियाव मोसानो फैदो सिख्लाफ्रा मोसागासिनो मालाय गथ'फ्रा स्टेज बानायदो आरो थांनाय बोसोरावबो जों फैदोंमोन ना गैयाबा खेबसे दोङोमोन मोसाबाय थादों मोसाखांबाय बिसोरो प्रमद सारलानावनो मानसिफोरा इनै गासैबो मोसाखावरि गोजा ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ जाखांलायबायलाय जों ओंखाम मा जानो जा ना बेदर अमा ना बेदर अमा आरो थास'दो अमा जाखांजोब्बाय गासैबो उदै बुंजासो जादों उदै बुंजासो जादों माबा जानाया खाना ओमफ्राय मा बेदर जादों आंबो अमाखौसो जानो लुबैखायोना आरो अमा नाबो जासिमोन थेवबो जायाखै ओमफ्राय बेदरबो दङमोन ओमफ्राय थास' बिथ्रिदो आरो अमा बेदरमोन थेवबो मा जानाय नोंसोरो मा जादों नोंसोर खानायालाय मावरिया खानाया बुंनो रोंखाला उनावसो थाखाबाय मा जादों बामु फिसा मा जादों मा जामारदों नोंसोरो मा गोबाव जादों ना जानाय बा मालाय मोननै जाबोलाय बिसोरो अमा बेदर मा जादों गोथाव माखौ जाया दा जों थांनोसै गासिबो थांनो ओंखारबाय ओमफ्राय थाव सोगासिनो